गासैबो जोंनि मानिजाथाव आलासि आरो साफ्रोमबो महरगिरि बिथांमोननिसिम फिन खनसेबाव आंनि खुलुमनायखौ बावहरबाय। दिनैनि जा जोंनि गुबै हाबाफारि बे हाबाफारिसिम जोङो दावगालांनो नागिरदों। बोथोरा खोब गुदुं, बेखायनो जोङो सिन्था खालामदों दा जेसेनो मोनालांगोन एसेनोसो बोथोरा मोजां जालांगोन हिसाबै हाबाफारिखौ जोङो गोलाव खालामलांनो सानदों। माखासे हारिमु आयदाफोरखौबो जों लांबाय थागोन आरो जोंनि जा मानगोनां गाहाय आलासि बिटिसिनि EM रायजोफोरनि गेजेरावखाय सार होनबाय आङो, बिबोनांसो जायो। बिथांखौ सोंखादों आङो दहाय बहाबा प्रग्राम दं नामा होननानै, गैथ'वा होनना बुंदों। दा बिथांनि बिबुंथिखौ जों एसे उनखैजाय लांबावनि। दा जियानो जा जोङो हाबाफारिसिम दावगालांनो सानबाय। जोंनि दिनैनि जा गुबै हाबाफारि समायखिरा लानाय, जों खोब खाफाल गोनां होननानै साननानै लागोन। जोंनि गेजेराव मानिजाथाव आलासि बिथांमोना नैबे समायखिरा लानाय हाबाफारिनि साफा साफा साखि महरै नुजाथिनो हादों। दा बिथांमोननि बोर सारस्रिनायाबो जोंनि आफादनिसिम थागोन होननानै आङो आसा खालामबाय। बे समायखिरा लाहोनाय हाबाफारिखौ जों दहाय एसे सिगाङाव फोसावखानाय बायदि जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि बोसोनगिरि, लोगोसे बिथाङा जुरि बर्डनि चेयारमेन आरो जोंनि बर' सावथुननि जोनोमगिरि मानगोनां बिथां जोंदाव बड'सा सारा, बिथां जोंदाव बड'सा सारखौ गिबियावनो गांसे आर'नाइ फालिजों जोङो मान बावग्रोनो सानदों। बिथांखौ फैसालिसिम फैनो थाखाय खावलायबाय। गोजोननाय थाबाय। दायो जोङो गिबियावनो जोंनि मानगोनां गोदानै सायख'जानाय आफादगिरि बिथां दीपक कुमार रामसियारि, फिल्म मेकार आरो बिथाङा सासे मोजां मेथाइ लिरगिरि, बिथांनि समायखिरा लानाय हाबाफारिखौ जोङो लाग्रोनो थाखाय आवगायबाय। दा बिथांखौ गांसे आर'नाइ फालिजों बरायना लानो खावलायबाय। दायो जोङो लोगोनो जोंनि आफादगिरि दीपक कुमार रामसियारि बिथांनि समायखिरा लानाय हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जोंदाव बड'सा सारखौ खावलायबाय। आं दीपक कुमार रामसियारिया आनान गसाइखौ साखि दोननानै आरो बर' सावथुन महरगिरि आफादनि संबिजितनि बिथोन बादियै मानिनानै जेब्लाबो सैथो आरो थार गोसोजों हाबा मावलांगोन होननानै बर' सावथुन महरगिरि आफादनि आफादगिरि महरै सतबांसा लानाय जाबाय। आं दीपक कुमार रामसियारिया गोग्गो गोसो आरो मेलेमजों खोथा होयोदि जोंनि आफादा नाजावनाय जायखिजाया बिथांखिनि सायाव सिङारि आब्रुथिखौ जेब्लायबो रैखा खालामनाय जागोन आरो आफादनि सासे सोद्रोम बिबानगिरि महरै जेब्लाबो गोसो, मोदोम आरो जिउ होनानै हाबा मावलांगोन। गोजोन्थों। थेंक इउ। दायो गाहाय नेहाथारि बिथां हालब्रि बर', फिल्म एक्टर एन्ड प्रडिउसार, बिथाङा हालब्रि बर' गाहाय नेहाथारि। दा बिथांखौ गांसे आर'नाइ फालिजों बरायना लाग्रोनाय जाबाय। आं मुस्रि हालब्रि बर'आ
आनान गसाइखौ साखी दोननानै आरो बर' सावथुन महरगिरि आफादनि संबिजितनि बिथोन बायदियै मानिनानै जेब्लाबो सैथो आरो थार गोसोजों हाबा मावलांगोन होननानै बर' सावथुन महरगिरि आफादनि गाहाय नेहाथारि महरै सतबांसा लानाय जाबाय। आं हालब्रि बर'आ गोग्गो गोसो आरो मेलेमजों खोथा होयोदि जोंनि आफादा नाजावनाय जायखिजाया बिथांखिनि सायाव सिङारि आब्रुथिखौ जेब्लाबो रैखा खालामनाय जागोन आरो आफादनि सासे सोद्रोम बिबानगिरि महरै जेब्लाबो गोसो मोदोम आरो जिउ होनानै हाबा मावलांगोन। गोजोन्थों। साबायखर बावबाय। दायो जोङो खेबसेयैनो जोंनि भाइस प्रेसिडेन्ट बिथांमोनखौ लेंहरनो नागिरदों। गुरु पबित्र बर', फुंजा मोसाहारि, एमस दैमारि बिथांमोन साथामखौ जोङो खनसेयैनो समायखिरा लानाय हाबाफारिसिम फैनो थाखाय खावलायबाय। बिनि उनावहाय जोङो खनसेयैनो गासैखौबो नैबेसिम लेंहरगोन। आं मुस्रि फुंजा मुसाहारि आनान गसाइखौ साखि दोननानै आरो बर' सावथुन महरगिरि आफादनि संबिजिरनि बिथोन बायदियै मानिनानै जेब्लाबो सैथो आरो थार गोसोजों हाबा मावलांगोन होननानै बर' सावथुन महरगिरि आफादनि लेङाइ आफादगिरि महरै सतबांसा लानाय जाबाय। आं मुस्रि दैमारि गोग्गो गोसो आरो मेलेमजों खोथा होयोदि जोंनि आफादा नाजावनाय जायखिजाया बिथांखिनि सायाव सिङारि आब्रुथिखौ जेब्लायबो रैखा खालामनाय जागोन आरो आफादनि सासे सोद्रोम बिबानगिरि महरै जेब्लायबो गोसो मोदोम आरो जिउ मावलांगोन। गोजोन्थों। गोजोननाय थाबाय। दायो जोंनि बिबान मोननो हानाय साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोनखौ नैबेसिम फैनो थाखाय खावलायबाय। आङो खनसेयै फरायलांनो सानदों मुंफोरखौ। पेट्रन ब्रह्म एसिस्टेन्ट सेक्रेटारि, प्रबिन बर' सेक्रेटारि, मोगथां नार्जारि सेक्रेटारि, जिउसा स्वर्गियारि सेक्रेटारि, नगेन ब्रह्म दैमारि स्पिकार, दिपवंशी नार्जारि डिपुटि स्पिकार, रबिराम नार्जारि ट्रेजारार, जयपुर ब्रह्म कालचारेल सेक्रेटारि, सोमावसार बसुमतारी एसिस्टेन्ट कालचारेल सेक्रेटारि, कुलेन बसुमतारी एसिस्टेन्ट कालचारेल सेक्रेटारि, देरहासार नार्जारि पाब्लिसिटि सेक्रेटारि, अबिनाश बसुमतारी पाब्लिसिटि एसिस्टेन्ट सेक्रेटारि, दैमासा ब्रह्म चेयारमेन मेगाजिन, जेसास्कर काटारि चिफ एडिटर मेगाजिन, पंकज लाहारी एडिटर मेगाजिन, जयसिंह बसुमतारी एडिटर मेगाजिन, रूपसिंह मोसाहारी अर्गेनाइजिं सेक्रेटारि, हरिराम ब्रह्म, बिजु बसुमतारी, राजा नार्जारि, कनकसा बर', रतन मेहेर बर', हरेन उजिर, सन्जय रामसियारि, रिंसार नार्जारि, बिरबल मोसाहारि, मलेन नार्जारि, निजोम बसुमतारी, जिहुल बसुमतारी, बाबुर बहन बसुमतारी बिथांमोना साफ्रोमबो अर्गेनाइजिं सेक्रेटारि। एक्जिकिउटिभ मेम्बारफ्रा जाहैबाय लिसान रामसियारि, मुलुग बर', बेरायनो राभा मोसाहारि, मनज कुमार ब्रह्म, मुनिन मोसाहारि, इरागदाव स्वर्गियारि, जितु ब्रह्म, मनिषा मोसाहारि, पार्बती बर', रजेश स्वर्गियारि, अमित लाहारी, सुरजित देउरी, अन्जन बर', अनसुमा ब्रह्म, बुहुम राभा, देबराम बसुमतारी, सनाराम बसुमतारी, सुकुराम बसुमतारी, विष्णु बसुमतारी, भद्र बसुमतारी, तुलाराम बर', सोम्बा ब्रह्म, त्रिदेव बसुमतारी, सन्तोष बसुमतारी, विपुल मोसाहारि, बुलबुल मोसाहारि, रमेश बसुमतारी, सागर मोसाहारि। एडभाइजाराव महेश्वर बसुमतारी EMBTC, पुंका महिलारी, एक्स प्रेसिडेन्ट बिसा, जोंदाव बड'सा, सुलेखा बसुमतारी, अशोक कुमार दैमारी, बिग्राय ब्रह्म, नेरसोन बर', मदाराम बसुमतारी, फैला जे बरगयारी, उमेश ब्रह्म, प्रवीण गयारी, जगत बर', सानसुमा गयारी, हरेश्वर स्वर्गियारी। दायो
समायखिरा लानाय हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय खावलायबाय। आं खोथा होयोदि आफादाव जायखिजाया बिथांखिनि सायाव सिङारि आब्रुथिखौ जेब्ला बयखौबो गसंना थाथ'नो थाखाय खावलायबाय। जोङो मोनसे हाबाफारिखौ उल्था खालामदोङो। उल्था माने सावथुननि मानसि नालाय सावथुनावबो जों मालाबा एन्डिंखौसो दिन्थिग्रोयो आरोखि। बेवहाय थानाय साफ्रोमबो जोंनि बिबानगिरि बिथांमोननो जोङो दा गांसे गांसे आर'नाइजों बिथांमोनखौ बरायनो नागिरदों। खेबसे आखाइ खबनानै हो। गोसोआथ' ओंखामावसो थांबाय थादों। दहाय खेबसे नायदोंमोन आङो मा मा दं होननानै। अमा बेदराथ' दंखायोआनो, मैसोबो दं, अमा खोमा हांनायबो नुदों आङो, ना सिंगिबो दं, नाफामबो मोनामबाय दङ। माने बेयावसो थांबाय थादों आरोखि। दा लासैनो थांगोन। बेनिफ्राय खायसे बाथ्राफोरखौ बुंजाजोबा। एसे माबा हारिमुनि मानसि नालाय GI टेग ना मा होननानै बुङो। साफ्रोमखौबो नैबे सिगनेचार होफैनो थाखाय खावलायबाय। सिगनेचार होनो जाय होफै। दा बिथांमोनखौ फैगौ 3 बोसोरनि थाखाय जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि गेजेरजों बर' सावथुन मुलुगखौ गोजौआव दैखांनाय, जोंनि हारिमुखौ फेहेरनायनि थाखाय गोसो गुदुङै खामानि मावलांगोन होननानै खावलायनाय थाबाय। बेजों लोगोसेनो दिनैनि समाव जोंनि बड' सावथुन महरगिरि आफादा जिहेतु मोनसे बर' हारिनि ससियेल अर्गेनाइजेसन जातीय संगठन हिसाबै इस्टाब्लिश जाबाय। बे हिसाबै जों साफ्रोमबो महरगिरिफ्रा जाथिनिबो बिबान थागोन, हारिनि थाखाय मावनांगौ थागोन। दा ओंखायनो हारिनि थाखाय मावनांगौ बिबान थानायखायनो एबा बिबानखौ लानायखायनो जोङो जाहाथे बयबो जोंनि अर्गेनाइजेसनेल जा डिसिप्लिन, बे डिसिप्लिननि गेजेराव थानानै खामानि मावलांगोनखौ आसा खालामबाय। आरो जायफ्रा डिसिप्लिननि गेजेराव थानो हाया, दहायनो बुंखादोङो, जोङो बिसोरखौ माने बोख्लायनाय जायो आरोखि। दा जोंनि हाबाफारिसिम जोङो दावगालांनो सानबाय। आंनोबो आर'नाइ गांसे सोदों, आं दहायनिफ्राय सानबायसो दंमोन। हा? बिसोरखौ सिरि सिरि होबाय। जियानो जा, जोङो नैबे समाव जोंनि एडभाइजारफोर दङ। एडभाइजारफोरखौबो आर'नाइ गांसे गांसे लानो थाखाय खावलायबाय। जोङो नैबे समाव एसे रंजानाय लाबोनो सानदों। हिमा बसुमतारीना दैमारिनि मेथाइ रोजाबगिरि, बिनानाव हिमा बसुमतारी। आरो बिनि उनावनो जोंनि गाहाय आलासि, जोंनि BTCनि मानगोनां बिथां प्रेस मोसाहारि सार, बिथांनि बिबुंथिखौ जों खोनासंगोन। बिथाङाबो जोंजों लोगोसे थाबाय थागोन। जोंहा ओंखाम दङ। गेजेराव जोङो नैबे बिथां आलासि बिबुंथि लाखिनायनि उनावहाय जानायनि थाखाय ब्रेक लागोन। आरो जाखांनायनि उनावहाय जोंनि हाबाफारिसिम जोङो आवगायबोफिनगोन। जोंनि हाबाफारिया मोनाबिलिनि 6 बाजिसिम जागोन। दा बेखायनो साफ्रोमबो महरगिरि बिथांमोनजों लोगोसे आलासि बिथांमोनखौबो जोंखौ हेफाजाब होबाय थानो थाखाय खावलायबाय। नैबे समाव मेथाइ रोजाबनो थाखाय खावलायहरदों हिमा दैमारिमोन ना बसुमतारी, हिमा बसुमतारी। दा जोङो साफ्रोमबो महरगिरि बिथांमोनखौ गावबा गावनि मासिखौ लानो थाखाय खावलायहरफिनबाय।
बेनि उनावहाय जोंनि मानगोनां गाहाय आलासि बिथां BTCनि EM प्रेस मुसाहारि सारखौ बिबुंथि लाखिनो थाखाय जोङो खावलायगोन।